दाथ' आं जोबोद गोजोननाय मोन्दों आंहा मोनसेल' टारगेटमोन थारमाने आं सानसेबाबो इन्टारनेशनेल गेलेनानै अलिम्पिक लाइनाव थांनो थाखाय आं बहुत नाजागासिनो दंमोन हारसिंनो सानदोंमोन आं बर' जानाय जोंनि गेदेर गोलावफोरा जुदि बर' दंबा आं बिसोरनाव हेल्प मोनगोन होननानै सानदोंमोन ओमफ्राय हेल्प बिनो थांनायाव साथाम मानसिनाव थांदों आं थांनायालाय थांनायाव सासेया बुंबाय नों एफा गोजानाव थांनानै दावहा जाबाय थादों नों बेयाव थांनानै थैनो थाङो नामा आरो सासेया बुंबाय बेफोर बिबाना जोंनियाव गोलैया लोगोसे आं थांबाय सासेनाव थांबावबाय बे बुंलायबाय बेयो दा सिस्टेमेटिक माने अफिस डाइरेक्ट आंनिफ्राय जाया थारैनो बर' माहारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा बर'नि फिसा बिष्णु दैमारी बिथाङा वाको किकबक्सिं इन्टारनेशनेलाव बिथाङा ब्रन्ज मेडेल मोननो हादों आरो थारैनो बर' माहारिनि थाखाय बेयो जोबोदनो गोग्गाथाव नंगौ नैबे समाव आङो उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव थानाय रौता बालिसागुर जंगलाव आङो नैबे समाव दंफैयो आरो बिथांनि न'खराव दंफैना बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिना लागोन थारैनो जोंनि बर' माहारियाव बेफोरबायदि इन्टारनेशनेल लेभेलाव मोनसे मेडेल मोननो हानाया जोंनि थाखाय जोबोदनो गोग्गाथाव गिबियाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायना लाबाय गोजोन्थों आं बड'लेण्ड बुब्लिसिम आंनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय नैबे समाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन बर' माहारिया बर' रायजो राजाफ्रा नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों दे नोंथाङा नोंथांनि एड्रेस थामहिनबा नोंथांनि सिनायथिजों लोगोसे नोंथांनि थंखौ नैबे समाव बर' रायजो राजाफोरा नैबे समाव मोनथिजानो लुबैदों आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट जायगाया जाबाय रौता बालिसा जंगल औबारि आंनि मुङा श्री बिष्णु दैमारी नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे नोंथाङा इसिबां गोजानाव थांनानै नैबे बान्थाखौ मोननो हादों बे समाव नोंथाङा माबायदि फिल खालामदों माबायदि गोजोननायखौ मोनदों नैबे समाव दाथ' आं जोबोद गोजोननाय मोन्दों आंहा मोनसेल' टारगेटमोन थारमाने आं सानसेबाबो इन्टारनेशनेल गेलेनानै अलिम्पिक लाइनाव थांनो थाखाय आं बहुत नाजागासिनो दंमोन हारसिंनो आंनियावथ' फोरोंनायथ' रावबो गैया आं हारसिंनो नाजाबाय थायो नाजानानै दा आं खनसे लास्ट ट्राइ नायगोन होननानै आं थारमाने इन्टारनेशनेलाव सेलेक्सन जानायखाय आं थांदोंमोन आरो निजिनि खरसा खालामनाबाबो खिन्थु दा बेयाव थांनानै आंहा मोजां फिथाइखौ मोनबोदों आं नाजानानै नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे नोंथाङा माबे समनिफ्राय नैबे लाइनाव थामहिनबा नैबे बक्सिं गेलेनायाव नोंथाङा बाहागो लाखो आरो नोंथाङा जार्निया माबायदि थांखो बे समाव फोरमायगोन नामा गिबियावनो नोंथाङा माबोरै जागायखो आंनि जार्नियाथ' आं सिगां जेथिया क्लास 8-7 मोन होमबानो आं कंफुआव हाबग्रोदोंमोन जइन जादोंमोन कंफुनि उनाव आं थारमाने कंफुआवथ' जेबो लाइन गैया नालाय बेखायनो आं मणिपुराव थांबाय मणिपुराव थांनानै किक बक्सिङाव एसे ट्रेनिं लाग्रोबाय ट्रेनिं लानायनि उनाव बिदिनो इसां बाहेरायावबो गेलेहैयाखै गेलेनायालाय बेनो फार्स्ट टाइम आंहा इन्टारनेशनेल गेलेनायानो बेनि उनाव दा नैबे जोंनि अल आसाम एमेचार किक बक्सिं एस'सिएसन आं जइन जाबाय जइन जानानै बिनिफ्राय आंखौ इन्टारनेशनेल गेलेनो थाखाय सिलेक्सन खालामनाय जादों जोंनि अल आसाम प्रेसिडेन्ट मिस्टार हिरण्य बरुवा सारा आंखौ सिलेक्सन खालामनायखाय आं थांनो मोन्दों आरो गेलेनो नोंथाङा बेफोर नैबे समाव नोंथांनिफ्राय न'खरनि जे सोद्रोमाफोरा नैबे गेलेनाय बिथिङाव माबायदि नोंथांखौ मदद होयो बे समाव मिथिनो लुबैदों न'निफ्रायथ' गासिबो सापर्ट खालामो आंखौ खिन्थु सिन्था जादोंमोन आरो एसे गोजानाव थांनानै मास्टार गैयालाफानो ट्रेनिं गैयालाफानो गेलेनानै जे नों देरहाहोगोन बिदि आखा खालामाखै आरो न'निफ्राय खिन्थु दा आं देरहाना फैनायखाय न'निफ्रायबो एसे गौरब जादों दा जोंनि बर'नि थाखाय फार्स्टआनो बेनो फार्स्ट आरो किक बक्सिङाव देरहाबोनाय आं दा फार्स्ट आरो अल आसामनिफ्राय मेडेल मोनबोनो माबायदि प्राउड फिल खालामदों नोंथां जिहेतु गुबुन गुबुन जायगानिफ्राय नोंथांनाव फन खालामना वेस खालामहरदों सोरबा नोंथांखौ आर'नाइजों बरायजों गोबाङानो नोंथांखौ नैबे बेन्ड पार्टिखौ लानानै खाम जथा लानानै नोंथांखौ बरायनो माबायदि फिल खालामदों दा फिल्डआथ' दा बेनो सानस'हायि खुसि दङ दायो मा बुंनो आं दायो ओरैबायदिसो लाइफआव थारमाने बेनो फार्स्ट आरो आंनि खुसि दिन आरो बेनो बे मेडेल मोननायनि थाखायनो आं लाइफआव दा ओरैबायदि गोजोनदों थारमाने आं सानबावदों दायो नेक्स्ट जिथु फैबाय थानाय वर्ल्ड चेम्पियनशिपआव जाहाथे आं मोजाङै आरो गेलेनो हायोबा आं बिनिफ्राय साबसिन खुसिखौ रायजो राजानिफ्राय अननाय आरो बोर सारस्रिनायखौ मोनबावगोन होननानै आं आसा खालामदों नोंथाङा बुंदों नैबे जेबो ट्रेनिं गैयालासिनो नोंथाङा बेहाय पार्टिसिपेट खालामहैदोंमोन होननानै बुंदों दा जेबो प्रिपारेसन गैयालासिनो माबोरै पार्टिसिपेट खालामनानै नैबे बान्थाखौ मोननो हाखो एसेब्लाबोथ' नोंथांनि जे गोसोआव बा नोंथाङा जे एसेब्लाबो प्रिपारेसन खालामदों जानो हागौ दा माबायदि खालामोमोन नोंथाङा बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा आं प्रिपारेसन माने आं बिनो फुङाव खमसे खम 7-8 किल'मिटार आं रानिं खालामो लोगोसे फैनानै आं न'आवनो किक बेग मोनसे दंमोन आंहा बेयावनो आं
किकबक्सिंआव जोनाय सौनाय पान्च गासिबो बेयावनो लोगोसे आंनि गुवाहाटीनि सासे लोगो दङ मिन्टु कलिता नाय बे आंखौ बे खेलानि थांनायनि सिगां सप्ता मोनसे आंखौ हेल्प खालामदों आरो गेलेनायनि थाखाय प्रेक्टिसाव बे एसे हेल्प खालामना हरदों आरो दा नोंथांनि नैबे जायगानिफ्राय आसामनिफ्राय बै जायगायाव थांनायनि जे जार्नि बे जार्निखौ एसे फोरमायनो हागोन नामा? जार्निया जाबाय आं बिनिफ्राय ट्रेनजों दिल्लीसिम थांदों दिल्लीनिफ्राय जों फ्लाइटआव थांदों आरो थांनानै ओमफ्राय ओजों 29 जुननिफ्राय 3 जुलाइसिम खेला जादों बेवहाय जों गासै इन्डिया टीम जानानै 30 प्लेयार्स दङ बे अफिसियेलि गासै माबा लानानै प्लेयार्सआ 17 मोन ओमफ्राय टाटा स्पर्टनि अफिसियेलि गासै 30 थांदों आरो औ आरो आसामनिफ्राय साबैसे बेवहाय पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो बेनि बिथिङाव नोंथाङानो बर'मोन नामा ना गुबुन बायदि बर' सुबुंफोरा नोंथांजों पार्टिसिपेट खालामफादोंमोन नामा? बिदिथ' गैया दायो आसामनिफ्राय आं हारसिं जोंनि आसामनिफ्राय रावबो गैया दायो ओमफ्राय गासै जों बाहेरनि दिल्ली साइडनि दङ ओमफ्राय मेघालयनि सानैमोन मेघालयनि सानैया एसे गाज्रि जाबोदों दा नेक्स्टआव बिसोरबो नाजागोन दा बेहाय नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे बेहाय माबायदि जानाय नोंथांना बै जाय जायगायाव नोंथाङा थांनानै गेलेहैदोंमोन बे गेलेनाय बिथिङाव माबायदि ताप जानाय आरो बारहावाखौ जुदि नायोब्ला नैबे आसामनि आरो हजोंनि बारहावा माबायदि थासारि बेहाय? थासारियाथ' जोबोद मोजां जोंनिफ्राय बहुद साबसिन आरो जोंहाय जायगाफोराबो क्लिन गावबा गाव रावजोंबो थारमाने टाइम होलायनो गैया गावबा गाव खामानियाव बेस्थ' थायो लोगोसे जायगाफोरखौथ' मा बुंनो आरो थांबोला फैनो बालायनाय जायगा थारमाने दा बेहाय नोंथाङा जायजों जुजिदोंमोन बे जुजिनाया माबायदि थांनाय नोंथांनाव ताप जायाखैमोन नामा नोंथांनि थाखाय? तापआथ' बहुत ताप जेरै जोंनि बेवहाय जेरै प्रेक्टिस खालामना थांनाय बेजों एसेबो मिलाया आरो थारमाने ओरैबायदि फास्ट थारमाने बिसोरनि जोनाय सौनायफोरा थेवबाबो आंनि नाजानायजों आं बेखिनिखौ दिनै देरहासार जाबोनो हादों आरो प्रेक्टिस गैयाबाबो निजे हारसिं खालामनानैबाबो आं बेखिनिखौ लाबोनानै आं दिनै बहुत गोजोननाय मोन्दों आरो जोबथा जुजिनाया नोंथाङा सोरजों जादोंमोन? जोबथा जुजिनाया जाबाय आं ताजिकिस्ताननि नामखौ मा नाममोन बावगारलांबाय आं दायो ताजिकिस्ताननि जादों खिन्थु आं बेखौबो फेजेननो हागौमोन जिथिया फार्स्ट राउन्ड गेलेनानै सेकेन्ड राउन्ड 2 मिनिट टाइम दंखौमोन नालाय बे टाइमाव थारमाने आंनि एसे ब्लिडिं जादों आरो गन्थंनिफ्राय बेयाव खेलाखौ आंनिखौ स्टप खालामनानै थारमाने डिसमिस खालामनाय जादों आरो खेलाखौ बेनि थाखायनो आं सेमि फाइनाल्सआव देरहानो हायासै आरो नंगौ नैबे समाव आङो बिष्णु दैमारि बिथांजों आं सावरायबाय थादों आं बिथांनिफ्राय आरोबाव मिथिनो लुबैगोन जे नोंथाङा मिन्थिगौ नैबे थामहिनबा दा BTC सोरखारखौ बर'नि दैदेनगिरिफोरानो सालायगासिनो गोबां बर'नि दैदेनगिरिफोर दङ जाय बिथांमोना दिनै BTCखौ सालायदों दा बे बिथिङाव नोंथाङा बै जायगायाव थांनायाव नोंथाङा खेला गेलेनो जे जायगायाव थांदोंमोन बै जायगायाव थांनायाव दा सोरबाफोर दैदेनगिरिफोरनाव नोंथाङा मददफोर बिहैदों नामा? औ आं जिथिया खेला थांनायनि सिगां सानदोंमोन आं बर' जानाय जोंनि गेदेर गोलावफ्रा जुदि बर' दंबा आं बिसोरनाव हेल्प मोनगोन होननानै सानदोंमोन ओमफ्राय हेल्प बिनो थांनायाव 7 मानसिनाव थांदों आं थांनायाव सासेया बुंबाय नों एफा गोजानाव थांनानै दावहा जाबाय थादों नों बेयाव थांनानै थैनो थाङो नामा होननासो आंखौ आंनि लेटारखौबो लाखिनाय जादों औ बिदि बुंदों औ आरो सासेया बुंबाय बेफोर बिबाना जोंनियाव गोलैया नों बेखौ अफिसियेलि थांनांगोन जोंनियाव गोलैया बिदि बुंदों आरो लोगोसे आं थांबाय सासेनाव थांबावबाय बे बुंलायबाय बेयो दा सिस्टेमेटिक माने अफिस डाइरेक्ट आंनिफ्राय जाया नों डाइरेक्ट ओजों SDC अफिस बेयाव थांनासो बेफोर लाइना थांगोन बिदि बे टाइपआव बुंदों आरो बिथां दैदेनगिरिफोरा नोंथांनो जेनेबा नोंथांनो सहाय होनो बेवहाय नोंथां बिनो थांनो बिथांमोना बिदि बुंदों नामा? दा स्पेसियेलि बिथांमोना बेनि अनगायैबो बिथांमोना माबाफोर बुंबावदोंमोन नामा जाय दैदेनगिरिफोरा दिनै पावाराव दं दा बिथांमोना नोंथाङा जेरै बर'नि सासे रिप्रेजेन्टेटिभ जानानै बा थामहिनबा नोंथाङा गुबुन जायगायाव थांनानै गेलेनानै सासे नेसनेल लेभेलाव बा इन्टारनेसनेल लेभेलाव नोंथाङा बान्था लाबोनो हाबाय दा बिथाङा बुंनायाव नोंथाङा माबायदि मोन्दोंमोन गोसोआव मोनसे नार्भास फिलिं फैदोंमोन नामा? नार्भासआ बेनो आं सानदोंमोन जे जुदि बर'खौ बर' हेल्प खालामाबा आरो एफा गोजानाव जुदि गेलेनो थांनायाव आं सानदों मा दा सोलिबाय थानाय रुलिं जिथु पार्टि जोंनि बर'नि बिसोर आं थांनाय समाव सानदों दा फ्लाइटनि टिकेटनि थाखाय बा आं एसे लामायाव माबा मोनसे जालांनो थाखाय सहाय मोनगोन आंनानै सहाय बिहैदोंमोन खिन्थु रावनिफ्रायबो मोननाय जायासै आरो गोसोआव दुखु मोननाय जादोंमोन नामा जे बिथां दैदेनगिरिफोरा नोंथां जे
मदद होआखैमोन बेवहाय नोंथाङा नार्भास जादोंमोन नामा? नार्भासथ' जादों थेवबाबो आंनि गोसोआव गाज्रि मोनाखै जाहाथे फैबाय थानाय वर्ल्ड चेम्पियनशिपआव जुदि आंखौ नेक्स्टनि थाखाय जुदि हेल्प खालामो बेयाव आं गोजोनगोन आरो हेल्प खालामबोला। गेलेनाय बिथिङाव बर'नि गोबां लाइमोनफोर दङ जाय बिथांमोना खेला गेलेयो बा गेलेनो थाखायसो हांखुर जादों आथिखालनि समाव। दा बे बिथिङाव माफोर बुंगोन नामा? बिथांमोना मेसेजफोर दङ नामा? दे गेलेनायजों बिथिंजोंबो दे सासे सुबुङा जे सिनायथि जानो हायो, दा बे बिथिङाव मा बुंगोन? दे नोंथाङा जुदि बे लामानिफ्राय नोंथाङा जिहेथु मोनबाय, बे बिथिंखौ नोंथाङा टाच खालामनो मोनबाय, जेरै बरायजानो मोनबाय, दा बे बिथिङाव मा बुंगोन? दाथ' बरायजानो मोननानैथ' बहुत गोजोनदों, खिन्थु जोंनि गेजेराव ओरै जायो थारमाने जोंनि गेदेर गोलावफोरा दा जोंहाथ' बयहाबो रांखावरिनि थाखाय बहुत अभाब जायो, खिन्थु बेयाव जों इन्टारनेसनेल गेलेनो थांनायाव जे बेसे खरसा दङ बेखौ जोंनि पकेटनिफ्राय एसे दिहुननो हायिनि थाखाय जोंनि जेसेबां प्लेयार्स दङ गेलेग्रा मोजां गेलेग्रा जोंनि बर'आव बहुत दङ, खिन्थु फैसानि थाखाय एसे प्रब्लेम जायो। बेखायनो जुदि सरकारा जुदि एसे नायोबा होमबानो जोंनि बर'निफ्रायबो आरो आंनिसे साबसिन गेलेग्रा ओंखारबावगोन आरो। बिटिआर सोरखारनिफ्राय थामहिनबा नोंथाङा नैबे जायगायाव बिटिआरआव गोग्लैयो, दा बे बिथिङाव नोंथांखौ खौरांफोर लाफैदों नामा दिनैसिम? बे बिथिङाव दिनैसिमथ' लाफैयाखै रावबो। जोंनि मासबाद कनस्टिटिउन्सिनि सरन बर' सारा खबर लादों आंखौ। औ खनसे खबर लादों फन खालामनानै। दा बे बिथिङावनो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे बेवहाय नोंथाङा जिहेतु हारसिं थांनायनि बाथ्राखौ नोंथाङा बुंदों, दा बे बिथिङाव दा सोरखारनिफ्राय माबाफोर मददफोर नोंथाङा मोनदोंमोन नामा? दासिमथ' बिदि मोनाखै। आं सानदों इयुननि थाखाय आं फैबाय थानाय गेमाव जुदि आंखौ एसे हेल्प खालामो। दा आंनो मानो होनबा वर्ल्ड चेम्पियनशिप गेलेनो थाखाय ट्रेनिंनि बहुत जुरि जाना दङ आंनियाव, थाखा फैसानि दा एसे प्रब्लेम जादों। बेखायनो जुदि BTC सरकार आसाम सरकारनिफ्राय जुदि हेल्प मोनोबा आं बिनिफ्राय साबसिन गेलेनानै नेक्स्टनि गेमाव आं गल्ड मेडेलखौ लाबोनो नाजागोन आरो। बे बिथिंनिफ्राय नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे बेहाय नोंथाङा जे गुबुन जायगायाव गेलेहैबाय, दा बेवहाय खायसे लाइमोनफोर दङ जाय लाइमोनफोरा गोसो दङ गेलेनो, जे गावखौ सिनायथि होनो बा थामहिनबा बिथांमोना गेलेनानै गावखौ सिनायथि होनो बिदिबायदि गोसो दङ। दा बै फंबायमोनखौ दा मा लाइनजों थाङोब्ला बिथांमोना जे नोंबायदि दा नोंथांबायदि जानो हागोन बा बिथांमोनाबो जे बै लाइनखौ मोनहैगोन, दा बे बिथिङाव मा बुंगोन बे लाइमोनफोरनि थाखाय, इयुन जोलैनि थाखाय? बेनो थारमाने जुदि जाय मानसिया गोसो गुदुं जानाय जुदि गेलेनो गोसो दंबा, थारमाने जाय सरकारजों थारमाने स्पर्ट लाइना जाहाथे गभर्नमेन्टआव एन्ट्रि बा माबा दं। माबायदि लाइनजों थाङोब्ला, माबायदि बिथिंजों थाङोब्ला बे फंबायमोना बै लाइमोनफोरा लामा मोनहैगोन बेखौ एसे फोरमायनो हागोन? दा बेयाव सहैनो थाखाय जोङो दायो डिस्ट्रिक्ट सिलेक्सन जानांगोन, लोगोसे नेसनेल गेमनि थाखाय सिलेक्सन जानांगोन, स्टेट लेभेलाव गेलेनांगोन, बेनो आरो। बेखौ देरहानो हाब्ला नों स्टेप बाय स्टेप थांबासो जों एसे गोजौ दावखोनो हागोन आरो। जुदि फारसेनिफ्रायनो जुदि खनसेयावनो नों स्टेट लेभेलाव गेलेलाफोर नों डाइरेक्ट नेसनेल गेम गेलेगोन होननानै सानदोंबा हाहैसनाय नङा आरो। मानो होनबा सिलेक्सन गैयाबा जोंहा स्पर्ट डाटायाव जोङो किक बक्सिंआव हाबनाय लोगो जोंहा स्पर्ट डाटायाव एन्ट्रि जाखायो, सोरनि नामा मा नाम, मा लाइनाव दं, मा रेंकआव दङ जों मिथिखाजोबो आरो। दा बे बिथिंनिफ्राय नोंथांनिफ्राय आरोबाव जों बाथ्रा मोन्थिनो लुबैगोन जे बेहाय जोंनि जे बर'फोराव गोबां बिदिनो गेलेगिरिफोर दङ, जाय गेलेगिरिफोरा बेल' नङा नोंथांनि जे बे किक बक्सिं, दा बेनि अनगायैबो गुबुन गुबुन गेलेग्राफोर दङ जायजों सासे गेलेगिरिया गावखौ सिनायथि होनो हायो नामा? बेखौ मा बुङो? औ सिनायथि होनो हायो। दायो जि गेमा रिकगनाइज जानाय बेयाव जुदि खनसे जुदि गेलेनानै फैयो होमबानो गावनि सिनायथिखौ थाबैनो होनो हायो। बा हमना ला दा जोंनि उसुआबो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव उसु दङ, बेफोरबो दायो गेलेना स्टेप बाय स्टेप थांगासिनो दङ। आरो लोगोसे जोंनि किक बक्सिंआबो दा जाना थांनाय टकिअ गेमाव रिकगनाइज जानायखाय दा एसे मा बुङो अलिम्पिकनि थाखाय दा ट्रायल जागोन 2024आव, बा बे 2024आव जुदि ट्रायलखौ होनो हायोबा आं बिनि थाखाय नाजागासिनो। जुदि होनो हायोबा आं 2028आलागै जोंनि किक बक्सिंआव अलिम्पिक गेम जागोन आरो। दा बेनि उनाव नोंथाङा मा लुबैनाय दङ? दा सरकारनि बिथिङावनो बुं, गेलेनायनि बिथिङाव मा लुबैबावो नोङो? बेनि अनगायै मा गेलेनो नोंथाङा लुबैयो? दा आं सरकारनिफ्राय लुबैनाया बेनो, जाहाथे आंनो इयुननि थाखाय दावबायलांनो थाखाय आं सरकारनिफ्राय बेखौनो खावलायगोन जे आंनो ट्रेनिं, जाहाथे खेलायाव मोजां जानो थाखाय आंनो ट्रेनिं दा एकदम जुरुरि जादों। ट्रेनिं गैयाबा थारमाने बाहेरायाव थांना गेलेनाया बहुत टाफ जागोन आरो।
गेलेनो लुबैनायाथ' आंनिया दा बे आं बेनो मोनसे लाइनानो आं बेलेगखौ गेलेनो लुगैया आं किकबक्सिंआव जिखौ मोजां मोनदों आं बेनोल' किकबक्सिंआनोल' अलिम्पिकआवथ' गेलेगोन जितिया आं वर्ल्ड चेम्पियनशिप गेलेनानै थाइलेण्डआव जानो गोनां जितु एशियान गेम बेहाय गेलेनो मोनबानो आं अलिम्पिकआव सेलेक्सन जासिगोन आरो नंगौ नैबे समाव आङो बिथां बिष्णु दैमारि बिथांजों सावरायबाय थादों नैबे समाव जोबथारनायाव माबाफोर बुंनो गोनां दं नामा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों माबाफोर मेसेज होनो दं नामा आं बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनो सानो जे लाइमोन जिथु दावफुनाय सेंग्रा सिख्लाफोर बा जोंनि गेलेगिरि कुंफुआनो जा बा टाइक्वान्ड'आनो जा बा किकबक्सिंआनो जा जाहाथे थारमाने सानसे बा साननैसो गेलेनानै जाहाथे गेलेदोबा एसे मोजां गेलेनांगौ आरो सानसे साननै थांनानै जुदि प्रेक्टिस खालामनानै साननैसोनि उनावनो द्रप दिनोबा बेफोराव जेबो दावखोनो हानाय लामा गैया जुदि खालामोबा एसे मोजाङैनो गेलेनांगौ आरो लोगोसे जोंनि BTC निफ्राय थारमाने बेनो जोंनियाव दासिमहालागि बा स्टेडियामनि खुरां बा जियानो जा जोंनियाव थारमाने इनस्टिटिउटनि थाखाय जेबो फेसिलिटि गैया बेखायनो आं सानो जे जोंनि BTC गभर्नमेन्टआ जाहाथे जोंनि थाखाय एसे सहाय खालामो बा इनस्टिटिउटनि थाखाय एसे सानो आं बेखौनो सानदों आरो थारैनो बिथां बर'नि फिसा बिष्णु दैमारि बिथांजों गोबां बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिनो लाबाय थारैनो जोंनि गेजेराव बिथाङा फोरमायदों दि BTC सरकारनिफ्राय मोनसे इनस्टिटिउसन गायसननायनि बिथाङा बाथ्रा बुंदों आरो लाइमोनफोरखौ जाय बिथांमोना गेलेयो बिथांमोनखौ प्रभिजन हिसाबाव लानोथो बिथाङा खावलायदों आरो लोगोसेनो बिथाङा गावनि जेरै किकबक्सिं गेलेनाय बे गेलेनाय आयदायाव बिथाङा ट्रेनिंनि जोबोद गोनांथि होननानै बिथाङा फोरमायदों आरो नैबे चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोना नैबे पावाराव दं थामहिनबा BTC सरकारखौ सालायदों बिथांमोनखौ बिथाङा खावलायदों जे बिथांमोना बिथांनि थाखाय जा गोनांथि जानाय नैबे कचिं थामहिनबा ट्रेनिंनि थाखाय गोनांथि जानाय जे मासुलफोर बिथांखौ मदद होजानो बिथाङा लुबैदों नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आं राकेश रामसियारि गोजोन्थों नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि SI निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन SI निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे SI निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन गोबां मिथिनो थाखाय 76201-60459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन